खारद' लिवार बाजागोनबो एकदम गगा मोननाय लोमजानाय जागासिनो आरोना दाखालि माने गुमैनि हाबायाव दै गोदान सोलायनाय लोंहैबाय नालाय ओमफ्राय गगा मोननाय माने मुलि जादोंमोन आरो मोनगानायनि ओमफ्राय बारा हामथ'वाखै हालेवनोबो गोनां दंमोन खोथिया थिलि आगोलावनो हालेवखानानै खारायखानानै दोनजोब्बायमोन आङो ओमफ्राय फंबाया न'आव फैदोंमोन नालाय दा हालेवगासिनो दं आरोना बेखौ नोंथांमोनहा एसे देखायनो नागिरदों खोथिया थिलि हालेवनो नागिरदों हालेवगासिनो दंखायो खोथिया थिलि आं दाखालि एवनानै दोनदोंमोन ओमफ्राय ओरैजाय माखासे दुब्लिफोरावबो ट्रेक्टर गिदिरजों खारायजोब्बाय आरो खावसे देग्लाय एसे एडभान्स गायनो सानदों आमथिसुवानि सिगां गायोब्लासो माइ आबादफ्रा मोजां जायो नालाय अखा मोनो दा इसोरसो दंफैयो नायदो साइरिखा फैदों जोंनाव साइरिखा ओमफ्राय नै हिरामणि दंफैयो साइरिखा दंफैयो धनिस्का दंफैयो धनिस्काया बिबथै हालेवनायखौ नायगासिनो बिबथै हालेवनायखौ धनिस्काया माइ गाय होनगोन ने मामा नोङो ने इस आनहरलायबावो खोथिया फुनो रोंसिगोन धनिस्काया एबार जोंना ने माइ गायगोन खोथिया फुगोन ने दादि हालेवनायाव ओमफ्राय हिरामनिया साम' खनग्रा जागोन ओइ दा हालेवगासिनो दं बिबथैया धनिस्का बिबथैया सान्दुंआ थिं ओंखारबाय माथो सान हाबसि जाबाय आरो साइरिखा एक्ट्रिस आयौ सिरा बाथा सिरा मा लंपेन्ट बेलाय थांफा फैफा नैसो माथो साइरिखाना नै लंपेन्टआ बाथा सिरानिसो माथो खारद' लिवार बाजागोनबो सिख्लाफ्रा नै सिरा बाथा सिरा मा लंपेन्ट बेलाय थांफा फैफा मा होनदों जारौआ ओइ नै मबाइल गंसे गोजाव दोननानै बिरो ओंखाम जाखांबाथाय सुदोलाय मोनाबाथाय संदोलाय सोरांबाथाय सिखारदो संदोलाय जाहोदोलाय एम्फौफ्राबो मा मोनदोंब्रा नोगोर बिथिंदों माला मोनायो माला सोराङो जेबो फाथ्थाखौनो मोना हिनजावफोरनि खामानिया मा होनदों जारौआ मोनाखै जेरावबो थाम्फै अरखायाखै आंनाव अलसिया नालाय फुङाव सिखारनो बायो ओंखायनो नै मोनायावनो सिखारजोब्बाय गाबोन फुङाव नायदो द्राम दामबाबो थिं बुबाबो सिखारनाय नङा बे गाबोन नाय गाबोन प्रेंक खालामगोन आं लोगोफोर नायबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांल' प्रेंक नुनो मोनगोन प्रेंक भिडिअ नायलांबाय था लामा माबा मोनसे खालामगोन आं बेखौ गाबोन केमेराखौ दोनखुमानानै ओइ खारेनाबो फैबाय मा ओंख्रि जाखो नोंस्रालाय होनफैदों आरोना खारेना गथ' गोरलैफोरनोसो सामब्राम गुफुर फुदुंनानै होयो ओमफ्राय हाम्फेया दिनै आंनो फुदुंना होबाय आरो खामथाबजोब्बाय जाबाय बन्द' खालामदो गन्थ'आव लानांसिगौ अयथासार गगा मोनबाय दिनै आयौ दिनै माने दाखालिनिफ्राय मोनगासिनो आरो बेखौ फुननानै लानांसिगोन मुलि जाबाय खाथिया थरब्रै थरबा मुलि जाबाय बिदैबो लोंबाय खामथाबजोब्बायलै दा बन्द' खालामनाय नों मेगना नुवाखैथ' आंना नोंना नुदों नामा मोखांनि नानेखाखौ फाहामनो थिनहरबाय गुंखियानो हनै आयौ मालासि डायलगफ्राथ' मानो हगोन डायलग Cute. Ayo mak. जानांगोन सैखौ जाबासो हामगोन जानांगोन जि गोथाव मोनखायो आं जानो बिराद मोजां जायो आरोना सामब्राम गुफुरजों थावजों फुदुंनानै गारामाफोरावबो फुननांगौ
खोमायाव फुनांगौ गन्थंआव फुनांगौ अ बेरेमोदै दंमोनदां माथो इसिनिफ्राय लाबोनाया बेरेमोदैनि थुलुंसिजोंबो थाब गायोबा गुजुनायफ्रा